जोंहा दाबिया दङ 3 मोननांगौ। दा बेखौ पार्टि हिसाबै एनडिए 3 पार्टि दङ, बिजेपि, एजिपि, बिपिएफ। दा बेवहाय जोङो रेसिय'खौ रानदों। जुदि गाबोन जुदि एजिपिनो जुदि 3 होयोबा बिपिएफनिबो 3 होनांगोन। दा साफा साफा होनानै दंथ'यो। दा सानैखौथ' मोनगोन, जोंहा मोनसे बिसास दङ। दा जोङो बेखौ क'क्राझारनिफ्राय लुबैबाय थादों, क'क्राझारनिफ्राय सासे गोख्रों सिउलि महिलायारि मोननोबा जाबा रबिराम नार्जारि मोनबा जा, जायखिजाया जोंनो क'क्राझाराव नांगौ। दा क'क्राझारनि थाखाय सासे मन्त्रि मोननांगौ, बेखौ दाबि होबाय थानाय जादों। जोंहा दाबिया दङ 3 मोननांगौ। दा बेखौ पार्टि हिसाबै एनडिए 3 पार्टि दङ, बिजेपि, एजिपि, बिपिएफ। दा बेवहाय जोङो रेसिय'खौ रानदों। जुदि गाबोन जुदि एजिपिनो जुदि 3 होयोबा बिपिएफनिबो 3 होनांगोन। दा साफा साफा होनानै दंथ'यो। दा सानैखौथ' मोनगोन, जोंहा मोनसे बिसास दङ। दा जोङो बेखौ क'क्राझारनिफ्राय लुबैबाय थादों, क'क्राझारनिफ्राय सासे गोख्रों सिउलि महिलायारि मोननोबा जाबा रबिराम नार्जारि मोनबा जा, जायखिजाया जोंनो क'क्राझाराव नांगौ। दा क'क्राझारनि थाखाय सासे मन्त्रि मोननांगौ, बेखौ दाबि होबाय थानाय जादों।